सासे आङो बाथौ धोरोमनि सुबुं जानानैब्लाबो फोरमायनो नागिरनाया बेनो आमाय दैमालुनि फिसाजो जानाय आलफनसा बर' नार्जारिनियाव फोरबो इसोरनियाव बियो बिनानै होनायजों नागिरनाय न'खराव सान्थि गैयै जानाय नांलाय खमलाय बा माबा मोनसे बेमार आजार जानायफोरा गादों बा खादों बेखौ होननानै गोबां सुबुंफोरानो बे हामजानायखौ मोनदों बा बे आलफनसा बर' नार्जारि आंनि नामै बा आङो बिनियाव बिनानै इसोरनियाव बिना हो होननानै आं गथायाबो जाफुंबाय। आङो दायो आंनि बेमार आजार आंनाव दा गैला, आं हामबाय मोजाङैनो। बेनिखायनो आङो फोरबो इसोरखौ आङो हामबाय होयो बा थेंक्स जासियो, खुलुमबाय। आफा इसोरनि मोनसे दोंसे मेथाइ खननो आखायाव लादों। आं सासे बाथौ धोरोमनि सुबुं, हिन्दु धोरोमनि, दा बेवहाय थांनो लादों इसोरनिनो मोनसे सोरगो रायजोआव थांनो मोननाय, बेनि सोमोन्दै आङो रोजाबनो आखायाव लादों। गोथारफोरा थांनो मोनगोन सोरगो रायजोआव, पापिफोरा थानांगोन नरक रायजोआव। गोथारफोरा थांनो मोनगोन सोरगो रायजोआव, पापिफोरा थानांगोन नरक रायजोआव। बै सोरगो रायजोआव, बै नरक रायजोआव आयो दानों बबेयाव दङ समा गैला जिसु फैफिनो। गिबियाव आं आफा इसोरखौ हामबाय होयो। आं जे सासे बाथौ धोरोमनि सुबुंमोन, दा आङो बेवहाय फोरमायनो साननाया, आङो सानसेखालि बेनिफ्राय बुंनो नागिरदों। आं सानसेखालि न'आव थानाय समाव आंनि देहायाव माबा मोनसे उसुख बा लोमजानाय मोनसे माबा जादोंमोन, आङो लोमजानाय जादोंमोन। दा बेयाव आं बिनिफ्राय बुंनो नागिरदों। दा आङो बेवहाय आइखौ लानानै, लोमजानाय देहाखौ लानानै आङो आइखौ लानानै थांदोंमोन। थांनानै बे आमाइनियाव आङो थांनानै फाहामजानायखौ बा आंनि लोमजानायखौ आङो मोजाङै सोखा जानायखौ मोननो हादों आरो। दा बे मोनसे, आरो बेजों लोगोसे आङो बुंबावनो नागिरनाया मा, आं बेबायदिनो बे समाव होनब्ला आङो मेट्रिक पास जाबायमोन आरो। मेट्रिक पास जानानै आङो कलेजाव एडमिसन लानांसिगौमोन। दा बेयाव बे आंनि लोमजानाया हामबाय। बे समाव आङो बेनिफ्राय कलेज हाबनांगौ समाव आङो न'आव फैफिननो गोनां जादों। दा बेवहाय आं बेवहाय कलेजखौ हाबबाय, ओमफ्राय न'आव हाबफैबाय। फैनानै दा बेयाव बेनि उनाव फादारा जेला ओरैबायदि जाथाय जादोंमोन जोंहा, होनबा मोनसे समाव जोंनि गामिनिनो जे फास नांनानै थैनाय सासे दंमोन। दा बेवहाय बियो, बे जोंनि फादारा बिराद जौ लोङोमोन, जौखौनो बिराद लोङोमोन आरो जों उन्दै उन्दैबा। ओमफ्राय बे समाव बियो बै फास नांनाय सासे मानसि बेखौ रायदोंमोन। रायनानै बे समाव बियो मानो फास नांनांगौ मानांगौ बेबायदि होनदोंमोन आरो। दा बेवहाय बिनि माबाया रायबाय नालाय, बेबो जौ लोंदोंमोन ओइदिनखालि। आफा इसोरनि मोनसे दोंसे मेथाइ खननो आखायाव लादों।
आं सासे बाथौ धोरोमनि सुबुं हिन्दु धोरोमनि दा बेवहाय मोनसे सोरगो रायजोआव थांनो मोननाय बेनि सोमोन्दै आङो रोजाबनो आखायाव लादों। Utharpura kangen segerai jelah Papi keratanam nererai jelah Utharpura kangen segerai jelah Papi keratanam nererai jelah Beri segerai jelah Beri segerai jelah Beri segerai jelah Beri segerai jelah Utharpura kangen segerai jelah Api beratanan nererai jelah Utharpura kangen Utharpura kangen